हाय लोगोफोर आंनि बेनो नार्जारि टिउसनाव आं दा बे इउनिभार्सिटियावहाय मोनसे प्रग्राम जानायावहाय माल खालामफैदोंमोन नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम बेनो लोगोफोर प्रग्राम जानाया गाबोन जोबगोन खोमा बिल' गायक फैगोन सानै गायक लोगोफोर मैदेर मा नायनो गोसो मेला दंबावो ओरैजाय सेंग्रा सिख्ला बोराय बुरि आदै मादैमोन फैजोबदों मालाय बेरायफैनो हागोन नोंथांमोनाबो আহিব নেকি আজি সিঙ্গার আছে হ্যালো বড়োলেণ্ড ইউনিভার্সিটি যাস না ভাই বড়োলেণ্ড ইউনিভার্সিটি যাস না ভাই also degrades our now the situation there নখানি কথাতে আছো না তো শুনিছিলোঁ আহিব নেকি আপোনালোকে আচ্ছা ভাই গেট মেন গেট হয় নেকি সাইডত যাই কিনে Halo beरायफैदों आदै मादै मोना सेंग्रा सिख्ला दायोबो दिनै गायक फैगोन गायक बेरायफै